खुलुमका जों दिनै अरो कक थुमा रबाय कक साना हिमाखाय हायसे जों थुंखा कायसा नन पलिटिकल स्टुडेन्ट अर्गानाइजेशन त्रिपुरा नेशनलिस्ट स्टुडेन्ट फेडारेशन एबा TNSF चिनरो तिनि फाइमान जाक फायका आं जनरल सेक्रेटारि TNSF नि और मिस देब्रमा ते बनि मुंखाय असित देब्रमा TNSF नि ट्रेजारर बहंखाय TNSF नि खय डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि गते खय डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट प्रणब देब्रमा बिनि मुंखाय रुस्तम देब्रमा TNSF नि खय डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि मियाओ जे कुहिनिरो जे गटनांगमानि जे चिनि बुखक एलिना देब्रमानो साल गोथां बुफा बाय मानि पाइ दंमा जागा फायै जे अभिजित दास बनो डाइरेक्ट से अटेम्प्ट टू रेप आबो हाय इंसिडेंट नक वानामा सिनजा आबो साल गोथां बाजार बसकांगो बा कायसा शॉपिंग मॉल आमति हायरकाय साल गोथां रेप खायमानाय रेप खायनायने बरक बेलाय किरमा सिनजाको जों आगिन होयते नाय फायके जे नुगो जेसापानां फानो जों जस्टिस माया बिसिसा लाई थांखा जे लाहारि देब्रमा बिग बाजारो थांगै मानै खगियातरि खगो हनै सिकक बानक जागै बनो खगो हनै सावै बनो अपमान खायै बनो थैनानि बागै बाद्द खायका बो लास्ट जरातै बो थै थांखा थै थांमान परे त्रिपुरा हास्तेव गोबां मा जागा न जाति मसं लायखा फियाबा जाति मसं लायमन परे जस्टिस माया जाति मसं मा बाय जोंसिमि जों आमसों नरमखाय दंखाय तेंलिया जों क्राक नि बागै क्राक मुभमेन्ट डेमोक्रेटिक मुभमेन्ट मा खायनाय सिनि बरक नि बागै सिनि त्रिपुरासान बागै जों आप्रुव जे लाहारि त्रिपुरु जों चीफ सेक्रेटारि बाय मा लायै मेमोरेन्डाम साबमिट खायका फियाबा कुन सामुं या ओंखाय आबो सिमिया लाहारि थिमा परे त्रिपुरा हास्तेव गोबां माय इंसिडेंट नंखा मारु रियां हाय तेबो गोबां मा बरक बोथार जाखा गायमिया बो आपदिनो आपदि हायनो गुहिनिरो बुफा टं प्रोसेस जे बुफानि लगे फाइसे सेफटिंलिया जों बुफा बाय थाङैसे यगलिया हांखांखाय जों साबाय थांसेनाय साइसुं थाना तो वानामा सिजा कक न बुफा बाय थाङैसे बुफा किसा मकल फ्लिक्स तानिसे बसाजों नरम फ्रेन नायमन हंखाय फ्यूचर बाहायनाय वानसुक नायदि ताकुरो बुखुरो नर वानसुक नायदि ताबुक समुदि हेंगांखाय जों इंडिया में मार्च मानि 70 years लाइ ड्रप सिको 70 years से हाइन थाक हांखाय ते फाइनाय अपकमिंग जनरेशन नक सिनि फाइ तंनाय ताबुक नि जे चेराय आसे तंनाय रक बरक बंनि फ्यूचर तामुंनाय तम बुरै हिंदी तामसला हिंदी सला रक बजागो बुरै रक रमफ्रे जागो जस्टिस माया ओंखाय जों साना नायो जे ओ बरकनो दाति रम नांथुन बनो रम या हांखाखाय जों तेब कटर मुभमेन्ट थानाय सिनि स्टुडेन्ट रक जत रेडि दङ सिनि कलेज स्टुडेन्ट दङ तै जों जे जत स्टुडेन्ट दं बेलुइ तेब कटर मुभमेन्ट खायनाय बनो बटिखे रम तंमान जों बहाबो नायनाय जों तेब कटर मुभमेन्ट थाङै बनो जेसाखामा रमेनानि आबनो चिनसाय दंमु जों आबन लगे साना नायो जे त्रिपुरा हासनि जत ताकुकते बुकसं न तै सिनि सोलों तंनाय सिखला बा चेराय रंग न जतन सानामो संग जे नरकिसा गाहाम काय सलिबायदि तै गाहाम थांना लामा जों मा नायतु लायनाय जोंबो हायखायमां तै तंमालिया जे जागा थांबो किरिरो हरं खायबो किरिरो ओंगा बुङाबो फाबाय कागै थां कायतो किरिमा सिनजा कक न बुफानि लगे तंसे रमफ्रे जाक तंना नायो ओंखाय साल गोथां वानसुक नायजि फाइनाय फ्यूचर तामुंनाय आमबागैनो आं सावो त्रिपुरासा ताकुकते बुकसं न किसा नरक नंनि कुथुक वानसुक माबाय वानसुक नायदि जों वानसुक लायनाय जोंनि गाहाम लामा मानाय तुलाय जे टाउना तंगै सोलों तंगाय दंनो आबन आं कयना मुसुंग जे नरक जेहा जागा थाङैबो नरक किसा गाहाम काय थांदि नंनि मकल गोख्रों मांनाय जेसा कायपनो बाहायके जों थां यगै तंनानि आबो मानायलायनाय जों तै साना मुसुंग जे अक्रा साकरा रक न ताबु बाक्सा बरक वानसुगि मानो जे बन बुसासिंगो आन बुसांगे नै आबो हाय हिनि वानसुगि मानो फ्यूचर किन्तु जे कुन ग्रेन्ड गरै निन बुसाकायंगलाक मुदि फनान बुसाकायंगलाक नै जे सानि बुसापानो जे सानि बुसाबाय फनाव हाय इनसिडेन्ट मानो
ओंखाय आबन बागिनो जों नायखलि चलिथाय ते वानसुकथाय जों फिउचाराव बाहाय ओंगिया थैखाय तंना बागै आं जत सोंनाय सिख्ला सिख्लि रंनो ते स्कुलाव पर तंनाय रंनो जतनो किसा नायखलि चलना बागै कयजाव हामबाय।